खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ बेंगालराव गारिनि सौख्लायनायाव आसामनि 3 लाइमोननि जिउ खहा जायो। बेनि गेजेराव सासेया बर' लाइमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बेंगालरनि गंसे गावारि कम्पानियाव खामानि मावहैनाय आसामनि 3 लाइमोनखौ गंसे गारिया सौख्लायनानै गालाङो। बे जाथाया बेंगालरनि मायाचन्द्रआव सोमजिदों। बे 3 लाइमोना खामानि मावनानै हराव न'फारसे थाबायलांबाय थानाय समावनो हरखाब गंसे गोख्रै खारथायजों फैबाय थानाय डाम्पार गारिया सौख्लायनानै गालाङो। जाउनाव आसामनि 3 लाइमोननि जायगायावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय 3 लाइमोनखौ कार्बि आंलंनि करन बसुमतारी, कसुवानि चन्दन दास आरो भागखुरानि असिम देउरि होननानै सिनायथिनाय जादों। सोनाब बेंगल दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। थांनाय 11 डिसेम्बर मोनाबिलिनि 7 रिंगासो समाव बाक्सानि राङापानियाव गिख्रंथाव जाब्रबथायजों मिरु एबसुनि लोगो हारिमु नेहाथारि, आथिखालाव गरेस्वर गोरमौ गोजौ फरायसालियाव लोगो फोरोंगिरि महरै खामानि मावबाय थानाय मुस्रिमा कनिका बर'नि जिउ खहा जानायाव सोनाब बेंगल दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मैया चिरां जिल्ला बिजनी दखरा आसुवा फुड सिभिल साप्लाइज एन्ड कन्जुमार एफेयार्स मावख'आव बर' आरो इंराजि रावजों लिरनाय बेनारखौ बोखारनायनि उनाव बर' रायजो राजाफोरनि सोंथि। बर'नि हायुंनो बर' रावजों लिरनाय पस्टार बाहायनो हायाब्ला बर' रावा आसामनि नैथि मावख'आरि राव जानायनि मा मुलाम्फा जाखो होनना लोगोसे गोबां बर' सुबुंफोरा बिनि सायाव बर'नि दैदेनगिरि आरो माखासे आफादफोरा जेबो बुङैखौ लानानै ससियेल मिडियायाव सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि सायाव फिन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बेरफुसार बिबुंथि। बिपिएफनि गोसोआ बायबाय। बिथांमोना जिअटिसजों 17 बोसोर दादागिरिजों सासन खालामदोंमोन। बिटिसिआव खन्थाफ्रोमबो माबा मोनसे नङा माबा मोनसे जाथाय बिथांमोना सोमजिहोदोंमोन। गुबुन मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि मोखां नायलायनो हायै जादोंमोन। सासे सुबुङा गुबुन सासे सुबुंनि नखराव थांनो हायै जादोंमोन। बे बिथांमोननि समाव जादोंमोन। नाथाय दिनै जि गोजोन लाबोदों बेखौ बिथांमोना सहायनो हायाखै। हाग्रामा महिलारि आरो रबिराम नार्जारिनि दैदेननायाव सिगां रोजा रोजा सुबुंफोरा बुथारजादोंमोन। बेखौ जों बावाखै। आरो जि हाग्रामा महिलारि आरो रबिराम नार्जारिया पावाराव फैफिनगोन बियो मोनसे सिमाङाव न' लुनाय बायदि खोथा होनना। गेलेमु बिथिङाव फिन सानै बर'नि फिसाया मेडेल देरहानो हादों। दुर्गापुराव खुंजानाय CBSE फार इस्ट जन बक्सिं चेम्पियनशिपआव उदालगुरि जिल्लानि सानै बर' लाइमोन गेलेगिरिया मेडेल देरहानो हादों। थांनाय 10 डिसेम्बरनिफ्राय 12 डिसेम्बरसिम खुंजानाय CBSE फार इस्ट जन बक्सिं चेम्पियनशिपआव उदालगुरि जिल्लानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलनिफ्राय सानै बक्सारा सनानि आरो रुफानि मेडेल देरहानो हादों। उदालगुरि जिल्ला हरिसिङानि 1 नं पासिया गामिनि बिनोद दैमारिनि फिसाज्ला आलबिस दैमारिया आन्डार 17नि गेलेनायाव सनानि मेडेल देरहानो हादों। बेजों लोगोसे उदालगुरि जिल्ला डिमाकुसिनि दारगासुबा गामिनि मन्टु बर'नि फिसाज्ला भास्कर ज्योति बर'आ आन्डार 17नि गेलेनायाव रुफानि मेडेल देरहादों। तामुलपुर सोलोंथाइ फसंथानाव लाजिनांथाव जाथाय। फिन फोरोंगिरिया फरायसुलिफोरखौ इनाय आखु दिन्थिनाय जाथाया सोराङाव फैदों। कुमारिकाता गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फोरोंगिरिया फरायसुलिफोरखौ इनाय आखु बाहायदों। 13 फरायसुलिफोरा फोरोंगिरिनि इनाय आखुनि बोलि जानांदों। कुमारिकातानि आदर दिउरि मुंनि फोरोंगिरिया फरायसुलिफोरखौ इनाय आखु बाहायबोदों। बे जाथायनि सायाव थाखो 9 आरो 10 नि फरायसुलिफोरा खुगा खेवदों। फरायसुलिफोरा लिरनानै अजद होनायनि उनावबो फरायसालि खुंथाया राहा लायैनि अजद। बे जाथाया तामुलपुर जिल्लायाव बिजाथाय सोमजिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।